BK प्रिन्सि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों इन्डियान जिकेनि मोननैसो गोनांथार सोंनाय आरो फिननाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थुदो दानिया भिडिअखौ जागायदिनि। भारतारि खौरां बिलाइनि जारिमिननि गिबिसिन खौरां बिलाइनि मुङा मा आरो बेखौ सोर माब्ला फोसावदोंमोन? भारतारि खौरां बिलाइनि जारिमिननि गिबिसिन खौरां बिलाइनि मुङा बेंगल गेजेट आरो बेखौ जेम्स आगस्टास हिकीआ 1780 ख्रीष्टाब्दआव फोसावदोंमोन। भारतआव टेलिग्राफ राहाखौ माब्ला आरो बबेयाव जागायजेनदोंमोन? 1851 ख्रीष्टाब्दआव कलकाता आरो आग्रानि गेजेराव टेलिग्राफ राहाखौ जागायजेनदोंमोन। भारतआव गिबिसिन रेलनि हान्था मेलाया माब्ला आरो बबेयाव फोसावजादोंमोन? 1853 ख्रीष्टाब्दआव बम्बाइ आरो ठाणेनि गेजेराव 21 किल'मिटार लामायाव रेल सालायनानै भारतआव रेल खारजेनहोनाय जादोंमोन। कलिकतानि प्रेसिडेन्सि कलेजखौ गिबियाव मा मुङै मिथिजायोमोन? हिन्दु कलेज। भारतआव गिबियै सोर आरो माब्ला रां सोलिहोदोंमोन? 1542 मायथाइयाव शेरशाहया भारतआव गिबियै रां सोलिहोदोंमोन। भारतारि हारिमायारि कंग्रेसनि जोनोमा माब्ला जादोंमोन? 1885 ख्रीष्टाब्द। सत्यमेव जयते बाथ्राखौ मा बिजाबनिफ्राय लानाय जादों? मुण्डक उपनिषद। भारतारि संबिजिरखौ सोर सुजुदोंमोन? डक्टर बि.आर. आम्बेडकार। भारतारि रिजार्भ बेंकखौ आगोलाव मा मुंजों मिथिजायोमोन? इम्पेरियेल बेंक अफ इन्डिया। भारतआव माब्लानिफ्राय हादर गेजेरारि बिरग्रा दिङा सोलियो? 1932 मायथाइनि 15 अक्ट'बरनिफ्राय। भारतआव गिबियै गायसननाय थाव सोदांग्राया बबे? 1901 मायथाइयाव इन्डियान अइल कर्परेसनआ गायसननाय दिग्बै थाव सोदांग्रा। सोर भारतारि दैदेनगिरिया आइरन मेन मुंजों मिथिजानाय? सरदार बल्लभभाई पटेल। भारत उदांस्रि मोननाय इसे आगोलाव थामहिनबा 1947 मायथाइनि 15 आगस्तनि आगोलाव जोंनि हादरनि भाइसरयआ सोरमोन? लर्ड माउन्टबेटेन। भारतनि गिबिसिन गभर्नर जेनेरेला सोरमोन? चक्रवर्ती राजा गपालचारी। भारतनि बयनिख्रुइ गोजाम आरो गेदेर बिजाब बाख्रिया बबे? कलकातानि नेशनेल लाइब्रेरि। बेखौ 1863 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। आनन्द मठ सल'मानि लिरगिरिया सोर? बंकिम चन्द्र चट्टोपाध्याय। सारे जहाँ से अच्छा मेथाइनि लिरगिरिया सोर? मोहम्मद इकबाल। नबेल बान्था मोननो हानाय भारतनि गिबिसिन सुबुङा सोरमोन? रबीन्द्रनाथ ठाकुर। नबेल बान्था मोनजेननो हानाय भारतनि गिबिसिन आइजोआ सोरमोन? मादार टेरेसा।
सोर खन्थाइगिरिया गिबियाव हादर अनफावरि खन्थाइ लिरनानै हादरनि सुबुंफोरनि गेजेराव हादर अनफावरि गोसोखौ फोजाखांदोंमोन? ईश्वर चन्द्र गुप्त। सिक्किमा बबे मायथाइयाव भारतनि आंगो रायजो हिसाबै गनायथि मोनो? 1975 मायथाइयाव। भारतनि हादरारि दिन्थिसिना मा? अशोक चक्रजों लोगोसे सिंह मुसुखा। भारतनि बयनिख्रुइ गोलाव दालांआ बबे? धलासदिया दालां। बेखौ भुपेन हाजरिका सेतु मुङैबो मिथियो। भारतनि बबे जायगाखौ पिंक सिटी अफ इन्डिया होननानै मिथिनाय जायो? जयपुर। भारतनि गेजेराव बयनिख्रुइ गेदेर दन्दर सिननि मन्दिरा बबे? महाराष्ट्रनि इल'रा। भारतनि बबे रायजोआव बयनिख्रुइ बांसिन मन्दिर दङ? तामिलनाडु। भारतनि बबे रायजोआ बयनिख्रुइ बांसिन सुबुं सानखो गोनां? उत्तर प्रदेश। भारतनि गेजेराव देरसिन रायजोआ बबे? राजस्थान। भारत रत्न बान्था मोनजेननो हानाय भारतनि गिबिसिन आइजोआ सोरमोन? इन्दिरा गान्धी। उदांस्रि भारतनि गिबिसिन हादरगिरिया सोरमोन? डक्टर राजेन्द्र प्रसाद। उदांस्रि भारतनि गिबिसिन आइजो हादरगिरिया सोरमोन? प्रतिभा देवी सिंह पाटिल। उदांस्रि भारतनि गिबि गाहाय मन्थ्रिया सोरमोन? जवाहरलाल नेहरू। माब्लानिफ्राय भारतआ मोनसे हायुं हिसाबै गनायजायो? उदांस्रि मोननायनि उननिफ्राय। मा खालाराव भारतबर्षखौ जारगोरा सुबुंखान्थियारि सुबुंखुंथाइ हिसाबै फोसावनाय जायो? 1950 मायथाइनि 26 जानुवारि खालाराव। भारतारि संबिजिरा जोंनो मोनबेसे गुदि मोनथाय होदों? मोन 6। बेफोर जाबाय उदांस्रिनि मोनथाय, समानथिनि मोनथाय, धोरोमारि मोनथाय, संबिजिरारि फोसाबफिननाय मोनथाय, सोलोंथाइ आरो हारिमुनि मोनथाय आरो सोबख'नायनि बेरेखायै होबथानायनि मोनथाय। भारतनि संबिजिर आफादनि आफादगिरिया सोरमोन? डक्टर राजेन्द्र प्रसाद। भारतारि हायुंसानि मोनबेसे गुदि मावनां हाबा दङ? मोन 11। सोर राजानि मुङै जोंनि हादरनि मुङा भारत जादोंमोन? राजा भरत। 1947 मायथाइनि 15 आगस्तआव सप्तानि मा बारायमोन? शुक्रबार। इंराजफोरा भारतआव बेसेबां बोसोर सासन खालामदोंमोन? फ्राय 200 बोसोरफ्राम।